जायनि थाखाय आं केम्पेइन खालायनांगौ खारन जोंना खोथायावनो दंखायो शास्त्रआवनो दं बे फिसाया जेखौ मावो बिसियाखौ सापर्ट खालायनांगौ ना होमबा दिनै आंनि फिसाया सासे अफिसार नङा सोरबा इन्जिनियारबो नङा जुदि आंनि फिसाया अफिसार मोनबा आं आलो आलो रुमाव जिरायनानै थानो हागौमोन बे सिगाङावहाय खिन्थु जिहेतु आंनि फिसाया समाजनि खामानि मावग्रा नालाय बेना खामानियानो समाजनि ओंखायनो आंबो जेखि जाया मानो आंबो हाद्रियाव ओंखारनानै फैखाथारनांगौ मोनसे समाव दा बिदियाव आं नुनो मोनदों जे दा बाहायथ' आं दिनैहाय गथाय फार्स्ट टाइम फैदों बे जायगायावहाय बिभिन्न जायगायावहाय लामा गैया बबेबा कालभार गैया बबेबा दालां बायनाय बबेबा इरिगेसननि बेबस्था गैया माइ गायनो हायाखै बबेबा गामिया खुरख'लांबाय बेफोरबायदिखौ आं नुनो मोनदों बेफोरखौ नुनानै आं सारनाव मेसेजखौ होयो दे बेबायदि गामियाव बिदि प्रब्लेमा दङ साराथ' येस होनो खालायगोन होनो खिन्थु मा जायो अफिसावहाय साराथ' आरो सबखौनो मावजोबा जाय अफिसाव खामानि मावो बिसोरो माने बबेबा दोनसोबाय सोरनिखौबा माबा बबेबा थासनबाय बेबायदि जायो आं बारे बारे होनबाथ' सारा 40टा समस्तिखौ नायनांगौ नङा होमबा सारा दिनैहाय जानो हागौ जोंनि बेनि एमसिएलए बे चिफ जाहैबाय खिन्थु 40टा समस्तिखौ नायनांगौ बेलायावहाय बिथांना गावनि समस्तियाव बेरायनो टाइम मोना जायो दा बिदियाव जोंनि समस्तिनि मानसिफोरना एसेबाबो खुद्रिनायखौ आं नुनो मोनदों जे जोंनि समस्तिनि चिफ जानानै जोङो सारखौ दाबो फेस टु फेस खायफा नुफेराखै बा जोंनि गामियाव फैफेराखै बेफोरखौ आं समस्याखौ नुदों दा बेफोर खेत्रआव आं सानदों आरोखि ना जिबनावथ' अनेक आराम खालायबाय एबार माने जिहेतु जोङो समाजनिनो सिबियारि सारा ओंखायनो आंबो एसे जिबनावहाय बे जिबनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना दा जिबन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो दा बे खेत्रआव सारा मावनो नागिरबाबो अफिसियेल खामानिया माखासेया थाथ'यो बे खेत्रआव दिनैहाय बे लामाया जानांगौमोन फुराना लामा बेफोरो दा बेफोर जायाखै नुफैनानै जोबोद गाज्रि मोनदों दुखु मोनदों नोंथांमोननि थाखाय जे मानसिफ्रा बिदि खस्थ' खालायनानै 2026आवबो दासिमबो लामा गैया माबा गैयाखौ नुबा जों एसे दुखु मोनो आरो दा बेफोर खेत्रआव नोंखायनो आं सानबाय आङो मालायखौ फन हरै अफिसाव फन खालामनानै होनहरबाय थाबाबो अफिसनि मानसिया गाज्रि मोनगोन जे मेडामा सब खोथायावनो इन्टारफेयार खालायो दा बे खेत्रआव जुदि आंनो जुदि एमएलए जायोबा होमबाथ' आंहानो राइट दङ आंहानो अधिकार दं लिरनायनि बे लामा जायाखै बै लामा जायाखै बै दालाङा जायाखै बे कालभार जायाखै बेफोरबायदिखौ आं नायनो हागोन आरोखि